नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दायो लोगोफोर आङो आंनि जोनोम गामियाव दंफैयो। ओमफ्राय जोंहा दिनैहाय न'आव गोबां आलासि फैनो नागिरदों, ओंखायनो आङो सियारखौ गारस्रांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंना बेयो आंनि आइ आरोना, आंनि आंगोनि आइ। जोंहा नै दाहालाव कालार फुनदों आरोना। जोंहा लोगोफोर मानो होनबा दिनैहाय ओंखाम गोरलैनि फुजा दङ, ओंखायनो नै जोंना मादैमोन, आब'मोन, बाजैमोनहा नै मैगं हाबाय आरोना, खोरदै हाबाय। ओमफ्राय आङो बिबार खादों आरोना, बिराद गोबां बिबार नांगौ जोंहा लोगोफोर, ओंखायनो बिबारनि गोनांथि, बिबार खाबाय आङो। नै जोंना माखासे मादैमोनहा ना सायबाय आरोना, नाजों थारुनजों संगोन आरो लोगोफोर, ओंखाम गोरलै नालाय। ओरैहाय थारुन हागासिनो दङ माखासे मादैमोना। माने जोंना गामियाव बिराद ज' आरोना, खामानि मावनायनि बेलायाव आरोना, लेंबानो फैखायो बयबो। ओमफ्राय नै लाफा सायदों। नै दायो फाथै खादों आरो बाजैजों, न' खाथिनिजों जोंहा फाथै बिफाङाबो फांसेल' बिराद गोजौ दान्दाजों खाबाय। बिराद फाथै नांगौ आरोना, जोंना फुजायावबो नांगौ। ओमफ्राय नै जोंना मैगं बागानानो मैगङानो गैया, हाग्रा बारिसो आरोना लोगोफोर। ओरैनो खेबनाय जाबाय आङो फोथारखौनो। ओमफ्राय स्काइखौ नायनो हागोन लोगोफोर, ओरैबायदि क्लियार आरोना दिनै, बिराद साइस नुदों। ओंखायनो खेब्बाय। ओमफ्राय नै जोंना फाथै खाबाय, बेयो जाबाय जोंनि बाजै दे, बाजै उन्दै बियो, नायनानै ला। बाजै उन्दै फाथै खादों नै। फाथै बिफाङानो फांसेल' आरोना जोंनिया। ओमफ्राय नै जोंना बिदानि न'आ दाबो हाबथ'वाखै आरोना, कालारबो फुनाखै। लाफाखौ गायबाय, लाफायानो लारिसेल' लाफायानो। सामब्राम बिलाइ, सामब्राम बिलाइ, लाफा बेल' आरो। ओमफ्राय नै आंना आइया प्रसाद हादोंमोन नालाय, दायो हाखांबाय, ओमफ्राय लगायबाय आरो फुजानि प्रसाद। ओमफ्राय नै ओरै फारसेहाय ना एवनो रेडि। ओमफ्राय नायग्राफोरखौ नाय, ओरैबायदि नायदों ना एवनो नागिरनायखौ, जेन नाखौ एवखांबानो जागोन आरोना सेलायलायनानै, बेबायदि। दायो एवबाय नै नाखौ। भिडिअ लानो थिनबाय नालाय गावसोरखौ, ना एवनायखौ भिडिअ लाफै होनबाय, आं लाबाय आरोना। नायाबो बारा बुरजा नङा, थोब्ले माब्लेसो होनायसो। दायो नै गेसाव सयाबिन संगासिनो दङ, सयाबिन एवदों। आरो नै ओरैहाय अरदाबाव जोंना थौआ बिराद गिदिर आरोना, गंनैयावबो मा दङ, थारुन संदों आरोना, गंनैयावबो। गंसेयाव थोला नालाय, मानसियाथ' बिराद बुरजाना, आलासियानो जोंना गारि गंनै, ओमफ्राय ओरैनो गामिनि आरो बाय बाहागि गोबां आरोना आलासिया, बेनिखायनो। ओमफ्राय नै मटर, आलु, ओमफ्राय बान्दा कबि आरो, ओमफ्राय नै बे मोनसेया जाबाय जोंना खोरदै आरो, बेखौ बाथोन खालामगोन, खोरदै बाथोन खहाबनायनि थाखाय। थारुनजों ना, बान्दा कबि, आलु, मटर लाब्रा, खोरदै बाथोन। बेदर आरि गैया आरोना, जोंना दिनै सानसे फुजासो नालाय। ओमफ्राय नै थारुना मोनबायानोमोन आरोना, थारुनखौ नायबाय, बिराद मोजां मोनदों, रुइदों। दायो नै जोंना फुजा होबाय आरोना, ओमफ्राय नै जोंना बाबानि थामथि माने जोबथा बावनाय दं नालाय लोगोफोर, ओंखाम गोरलैनि मुङावनो खेबसेनो बावखायो आरोना। ओमफ्राय ओंखाम गोरलै संनानै होबाय, बेदर आरि संनानै होबाय आरोना, बेनो जोबथा बावनाय लोगोफोर। ओमफ्राय बावनायनि भिडिअखौ आं बेखिनिखौल' होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो आर'ज मेथाइखौ आं होखाबाय, अननानै नायनो हागोन आरो जुदि नायनो गोसो दङब्ला, आर'ज मेथाइखौ बावनायाव माबायदि खनो। दायो लोगोफोर फुजिया जोब्बाय, जोंना मोनालायखायो आरो सानसे जाखायो। ओमफ्राय नै जोंना आलासिफोरनो जोंना आइया एबारनो लास्ट नालाय, बे फालि गांसे हरनोसै गासैनोबो होननानै
बायनानै लाबोदों आरोना बेखौनो गांसे गांसे होनोसै आरो ओंखाम जाखांबाथाय आलासिफ्रा आरो लोगोसे जोंना गारि भारा ओमफ्राय मा होनो बाथौनि मान बेबायदि हरनांगौ आरोना आलासिफोरनो ओमफ्राय नै जोंना ओंखाम जाबाय आरो आलासिफोर जाखांबाय जाखांनानै नै खुलुमलायबाय बिहु फालि होलायलायबाय आरोना ओमफ्राय गामिनिफ्राबो जाबाय आरो ओंखाम आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो